खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दिवालीनि फोरबोनि समावनो सिखावनि उदखारजों गोजोन गैयै जानो गोनां जादों नोगोरारिफोरा दिवालीनि फोरबोनि समाव न'नि ग्रिल देखावनानै लुथिनानै लांदों गासै 10 लाख रांनि गहेना बे जाथाया गुवाहाटीआव जादों गुवाहाटीनि बन्दानि बिरखुथि लामानि अन्जन पराशर बिथां आरो बिथांनि नखरनि गासैबो सोद्रोमाफोरा दिवाली फोरबोनि थाखाय मृत्युंजय थानसालियाव थांदोंमोन बेयावनो साननि समावनो रावबो गैयै खाबु लानानै सिखावफोरा न'नि साबि देखावनानै न'आव थानाय गासैखौबो लानानै थांदों नखरनि सुबुंफोरा जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोनहा जेब्ला थानसालिनिफ्राय न' फारसे फैफिनदोंमोन अब्ला नुदोंमोन न'नि सिगांथिंनि ग्रिल आरो दरजाया मोजाङैनो दंमोन नाथाय जेब्ला न' सिङाव हाबदों अब्लासो नुनो मोनदों न'नि उनथिंजायनि ग्रिल आरो दरजानि थालाया सिफायनाय आरो न' सिङाव थानाय गासैबो मुवा बेसादफोरानो आलाय-सिलाय जानानै दं न'आव थानाय गासै गंबा गद्रेजआव थानाय गासै सनानि अलंकारफोरखौ खावनानै लांदों जायनि बेसेना 10 लाखनिबो गोबां जागौमोन होननानै फोरमायथिदों बेनि अनगायैबो न'आव थानाय 15,000 रां आरो लेपटपखौबो खावनानै लांदों होननानै फोरमायथिदों उनाव जाथायनि सायाव पानिखायथि पुलिस थानायाव एफआइआर होनाय जादों होननानैबो नखरनि सुबुंफोरा फोरमायथिदों गुबुन रायजोआव खामानि मावनो थाहैनानै जोंनि माखासे बर' फिसाफोरा आलाय-सिलाय जानो गोनां जादों दाय गैयालासे दाउ अमाफोर बायदि गुबुन रायजोआव आलाय-सिलाय बुथार जानाय जाथाया सोराङाव फैदों गुजरातआव खामानि मावनो थाहैनाय सोमब्ला बसुमतारिया गुबुनजों बुथार जानो गोनां जादों सोमब्ला बसुमतारिया गुबैयै बाक्सानि बरबरि पुलिस थानानि सिङाव थानाय मानिकपुर मादलिबारि गामिनि थागिबि नखरनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 9 बोसोरनिफ्रायनो गुजरातआव खामानि मावहैदोंमोन सोमब्ला बसुमतारिया जेराव बिथांजों लोगोसे बिथांनि बिसिबो थांफादोंमोन फोरमायथिबावनाय बायदिब्ला सोमब्ला बसुमतारिया सिगांनि समाव ना फेक्टरियाव खामानि मावोमोन नाथाय माखासे दान सिगांसो गुबुन मालिकनि सिङाव लैथोआव ना बोखांनायनि खामानिखौ मावदोंमोन बेयावनो लैथोनि सायाव ना बोखांग्रा गंनै नाव अदेबानि गुबुन गुबुन बिगोमानि गेजेराव दावराव दावसि जादोंमोन जेराव 3-4सोखौ बुथारलायनाय जाथायबो जादोंमोन मानसि बुथारलायनाय जाथायखौ सोमब्ला बसुमतारिया नुदोंमोन बेनिखायनो जाहाथे सोमब्ला बसुमतारिया बे मानसि बुथारनाय जाथायखौ रावनोबो खोन्थानो हाया बेनि थाखायनो दाय गैयै सोमब्ला बसुमतारिखौ बुथारनानै लैथोआव गारहरदों सोमब्ला बसुमतारिनि थैनाय जाथायनि सोमोन्दै खौरां मोननायनि उनाव नखरनि सुबुंफोरा सोमब्ला बसुमतारिनि गोथै देहाखौ जेरैखि जाया न'सिम लाबोफिननो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि बिथांनिसिम खावलायहरदों लोगोसे जाथायनि सायाव गोख्रों नायबिजिरनो थाखायबो दाबि खालामदों नखरनिफोरा दिनै 25 अक्ट'बर बिटिसिआव बन्द थागोन दिवालीनि थाखाय दिनैनि सानाव बिटिसिआव बन्द फोसावदों बिटिआरनि क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि आरो तामुलपुर गासै 9 जिल्लायाव दिनैनि सानाव बन्द थागोन बिटिसिआव थानाय डिपुटि कमिशनार आरो साब डिभिजनेल अफिसार मावख'फोरजों लोगोसे गासैबो सोलोंथाइ फसंथानफोर आरो गभर्नमेन्ट आरो सेमि गभर्नमेन्ट अफिसफोरा दिनैनि सानाव बन्द थागोन बे बोसोरनि दिवाली फोरबोखौ भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा कारगिलाव जयैनो जवानफोरजों फालिदों कारगिलाव थानाय जवानफोरखौ थुलुंगा होनो थाखायनो बे बोसोरनि दिवालीखौ कारगिलाव खुंनाय जादों होननानै फोरमायथिदों बिथाङा बेनि अनगायैबो जायनाखि भारतनि जवानफोरखौ नखरनि सानो बेनिखायनो बिथांमोनजों जयैनो दिवाली फोरबो फालिनायनि अनगायै साबसिन जेरावबो जानाय नङामोन होननानै बुंथि बिथाङा जायनाखि जवानफोरा सिमायाव थानानै भारतनि नोगोरारिफोरखौ रैखाथि होयो बेनि थाखायनो जवानफोरनिसिम साबायखर बावहरो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा लोगोसे बुंथिबावोदि मोनसे हादराव गोहो गैयाब्ला हादरा गोजोनै थानो हाया आरो नोगोरारिफोरनि गोजोन आरो रैखाथिखौ नोजोर होनानै दावहाखौ जोबथायावसो दोननाय जायो होननानै बुंथि बिथाङा मख'नो गोनांदि जेब्लानिफ्राय प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा भारतनि गाहाय मन्थ्रिनि बिबानखौ लादों अब्लानिफ्राय बिथाङा बोसोरफ्रोमबो दिवाली फोरबोखौ गुबुन गुबुन जवानफोर थाग्रा केम्पआव जयैनो जवानफोरजों फालिबोदों तामुलपुर जिल्लानि नाग्रिजुलि दखरा एबसुनि बुंथिगिरि बाबुराम बर'आ एबसुनि संबिजिरनि बेरेखा हाबा मावनायनि थाखाय बिथांखौ बुंथिगिरि बिबाननिफ्राय अरायसमनि थाखाय बोख्लायनाय जाबाय नाग्रिजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा गांसे रादाब बिबुंसारनि गेजेरजों बेखौ फोसावदों रादाब बिबुंसारनि गेजेरजों गासै रायजो राजाफोरनो बेखौनो मिथिहोदों दि सोलिफु बोसोर 2022 इं मायथाइनि अक्ट'बर दाननि 20 खालार बृहस्पतिबार सानाव नाग्रिजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि बाबुराम बर' बिथांखौ माखासे आफादनि बेरेखा खामानि मावनायनि थाखाय फरायसा आफादनि संबिजितनि नेमखान्थि बायदियै बिथांखौ बुंथिगिरि बिबाननिफ्राय आरो नाग्रिजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय अरायनि थाखाय बोख्लायनाय जाबाय होननानै फोरमायथिदों
गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनाय बर' फिसाफोरजों मोनसेनि उनाव मोनसे जाथाय हायद्राबादाव खामानि मावनो थांबाय थानाय समावनो ट्रेननिफ्राय नाख्लायहरजादों सासे बर' सुबुं मुङा लहित बसुमतारी बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गहपुरनि नारेंगुरी गामिनि अंगलश्री बसुमतारीनि फिसाय लहित बसुमतारीया गहपुरनिफ्राय हायद्राबाद फारसे खामानि मावनो माखासे लोगोफोरजों जयैनो ओंखारलांदोंमोन नाथाय थांबाय थानाय समावनो समपेटा रेलवे स्टेशनाव सोरबा सुबुङा नाख्लायनानै गालांदों। बेनि उनाव आरपीएफनि हान्जाया लहित बसुमतारीखौ मोननानै फाहामथायनि थाखाय सोरखारि देहा फाहामसालियाव थिसनदोंमोन आरो ट्रेननिफ्राय नाख्लायहरनाय जाथायखौ नखरनि सुबुंफोरनोबो मिथिहोहरदोंमोन नाथाय लहित बसुमतारीया देहा फाहामसालिनिफ्राय खारलांदों। बेनि उनाव फिन लहित बसुमतारीखौ हमनानै फाहामथायनि थाखाय गुबुन मोनसे देहा फाहामसालियाव थिसनदोंमोन नाथाय बेनिफ्रायबो खारखुमादों। बेनि उनाव आरोबाव गुबुन देहा फाहामसालियाव थिसनबावदोंमोन बेनिफ्रायबो लहित बसुमतारीया खारखुमाबावदों आरो बेनि उनाव लहित बसुमतारीखौ मोननो हायाखै होननानै फोरमायथिदों। जाथायखौ लानानै पुलिस थानायाव खौरांबो होनाय जाबाय होननानै फोरमायथिदों नखरनि सुबुंफोरा। लोगोसे फोरमायथिबावदों दि जेब्ला लहित बसुमतारीया लामा ससेयावनो ट्रेननिफ्राय नाख्लायलांजादोंमोन अब्ला बिथांजों जयैनो थांफानाय लोगोफोरखौ लहित बसुमतारीखौ लांफैफिननो थाखाय लहित बसुमतारीनि नखरनिया खावलायहरदोंमोन नाथाय लोगोफोरा लांफैफिनाखै। बेनि अनगायैबो देहा फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो नखरनिफ्राय लहित बसुमतारीखौ लायनो थाखायबो थांदोंमोन नाथाय बे समाव लहित बसुमतारीया देहा फाहामसालिनिफ्राय खारग'लांबायमोन जायनि थाखाय दिनैसिमबो लहित बसुमतारीया बहा दं बेनि सोमोन्दै मिथिनो मोनाखै होननानै दुखु फोरमायथिदों नखरनिफोरा। ब्रिटेन हादराव गिबि खेबनि थाखाय भारतनि थागिबिया गाहाय मन्थ्रिनि बिबान मोनदों। 42 बोसोर बैसोनि ऋषि सुनाक बिथांखौ ब्रिटेननि गाहाय मन्थ्रिनि थाखाय सायख'नाय जाबाय। बिथांनि हेंथायै पेननि मरडाउन्टो बिथाङा गसंदोंमोन नाथाय नांगौ बायदि मदद मोननो हायैलाय बिथाङा ब्रिटेननि गाहाय मन्थ्रिनि बिबान मोननायनिफ्राय गोजानाव थानो गोनां जादों। मख'नो गोनांदि प्राइम मिनिस्टार ऋषि सुनाक बिथांखौ कनजारभेटिभ पार्टीनि गोदान चिफ सायख'नानै ब्रिटेननि गोदान प्राइम मिनिस्टारनि बिबानखौ होनाय जाबाय आरो ब्रिटेन हादराव दासिमनि मादाव बिथाङानो उन्दैसिन आरो गुबुन हादरनि प्राइम मिनिस्टार बिबान मोननो हानाय सुबुं जानो हाबाय। रिपर्टनि बादिब्ला बे बोसोरावनो ब्रिटेनाव खेबथामै प्राइम मिनिस्टार सायख'नाय जाबाय। ऋषि सुनाक बिथांनि सिगां लिज ट्रास बिथाङा ब्रिटेननि प्राइम मिनिस्टार जादोंमोन नाथाय बिथाङा 45 साननि थाखायल' ब्रिटेननि प्राइम मिनिस्टार जादोंमोन। लिज ट्रास बिथाङा प्राइम मिनिस्टार थानाय समाव बिथांनि दैदेननायाव बानायनाय बाजेटजों रांखान्थियाव गाज्रिसिन गोहोम गोग्लैदों होननानै बिथांनि दैदेनगिरिफ्रानो बुंथिदोंमोन आरो ब्रिटेन हादरखौ सामलायनो हायैनि थाखाय बिथांखौ प्राइम मिनिस्टार बिबाननिफ्राय बोख्लायनाय जादोंमोन। दा आरो फिन ऋषि सुनाक बिथांनो प्राइम मिनिस्टारनि बिबानखौ होनाय जाबाय। मख'नो गोनांदि ब्रिटेन हादराव रांखान्थि आरो राजखान्थियाव आंखाल जानायनि थाखायनो रांखान्थिखौ आरो राजखान्थिखौ सामलायनो थाखाय खनले-खनलेयै प्राइम मिनिस्टारनि बिबानखौ सोलाय-सोल' खालामनाय जादों। दा गोदानै प्राइम मिनिस्टारनि बिबान मोननाय ऋषि सुनाक बिथाङा ब्रिटेननि राजखान्थि आरो रांखान्थिखौ सामलायनो थाखाय गोख्रोङै खामानि मावगोन होननानै खोथा होदों। BTCआव हाग्रामा महिलारिनि सोरखार गैयैनि थाखाय BTCनि थासारिया मा जालांखो बेखौ दिनै रायजो राजाफ्रा रग'-रग' मिथिजोब्बाय। प्रमद बर' दैदेननाय सोरखारजों दिनै रायजो राजाफ्रा गोजोननाय गैयाब्ला ओंखारबो होननानै बुंथिदों प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा। बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायथिबावोदि BPF दोलोआ जाख्ल'बाय आरो सोलायनाय नांसिगौ बायदि बायदि रायजो राजाफोरनि सिगाङाव प्रमद बर'आ बुंथिदोंमोन आरो रायजो राजाफ्राबो फोथायनानै देरहासार होदोंमोन। नाथाय दिनै BTC सोरखारजों रायजो राजाफ्रा गोजोननाय गैया आरो हाग्रामा महिलारि गैयैयाव BTCआ माबायदि थासारि जादों बेखौ दा रायजो राजाफ्रा रग'-रग' मोनदांफिनबाय आरो हाग्रामा महिलारिनि फारसे फोथायनाय फैफिनबाय। बेनिखायनो रायजो राजाफ्रा गोसो जायोब्ला जिखिजाया खामानिखौनो मावनो हायो मानोना रायजो राजाफोरनि आखायावनो गोहोआ दं। रायजो राजाफ्रा जुदि खहा जानाय बायदि मोनदोंब्ला बयबो ओंखारबोनांगौ होननानै बुंथियो प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा। लोगोसे बुंथिबावोदि हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF सोरखारा 15 बोसोर BTCखौ सामलायदोंमोन आरो रायजो राजाफोरखौ सिबिदोंमोन। दिवाली फोरबोनि थाखाय अखा हानायखौ लानानै गोबाङानो दुखु मोनदों। अब्लाबो अखानि गेजेरजोंबो दिवाली फोरबोखौ फालिनानै रंजादों सुबुंफोरा। बे अफ बेंगलाव सोमजिनाय सिट्रां साइक्लननि थाखायनो आसामजों लोगोसे नर्थ इस्टआवनो अखा हादों। इन्डिया मेटेरलजिकेल डिपार्टमेन्ट IMDआ रिपर्ट होनाय बायदिब्ला 26 अक्ट'बरसिम आसामाव अखा हागोन। बेनि मादाव माखासे जिल्लाफोराव रेड आरो अरेन्ज एलार्ट होदों IMDआ। IMDआ रिपर्टआव होनाय बायदिब्ला डिमा हासाव, कार्बि आंलं, वेस्ट कार्बि आंलं आरो माखासे जिल्लाफोराव गोबां अखा हागोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।